So hello guys, welcome back to my YouTube channel. गोबाव समनि उनाव फैलायबाय आं दिनै YouTubeआव ओमफ्राय guys माथो खालामनो नै थाख्लु जानांबाय थाख्लु खानाया एसे लावबायमोन ओमफ्राय मानसिफोरा बखिबाय थायो एसे लावनायखौनो ओमफ्राय दा बेखौनो आङो डाइरेक्ट थाख्लु होथारबाय आं डाइरेक्टनो मानोथो एसेल' लावदोंमोन खानाया बेखौनो बुंबाय थायो खानाय सिनजादो बाबु खानाय गोलाव जाबाय बाबु गरम मोनगोन ना मोना बाबु इदि बुंबाय थायो ओमफ्राय जेला नोंसो बिदि खानाया आंनि खानाया एथबां प्रब्लेम ना होबाय आं थाख्लु डाइरेक्ट 2 नाम्बाराव ओमफ्राय दा नायदो माबायदि नुखो मोजां नुबायना दा खानाय गुसुङाव ओरै लान्था माहाजोन जाबाय लावदुमा माहाजोन जानो हमलांगासिनो नै खानाया ओरै गैला गुलांजोब्बाय नै खोनानो मोन्दों मानसिफोरनिफ्राय बिदि जिंजिङाव खानाय गुनायालायनो माहाजोन जायो नायदिनि उनाव मा जायो दा लावदुमा माहाजोन जानो हमगासिनो लासैनो ओमफ्राय नै लावदुमा न'बो लुबाय न' लुबाय लावदुमा नै रुम मोनथाम न' बानायबाय ओमफ्राय थिं गैया नै रुम मोनथाम लावदुमनि न'आ रुम मोनथाम ओमफ्राय थिं गैया थिंखौ दोनो नागिरदों आरोखि ना दिनैसो फैदोंमोन मिस्ट्रिफ्रा थिं दोग्राफ्रा नै ओइथिं दंफाङा नै दहाय रेडि खालामना दोनबाय आरोखि ना ओरै थिं दोग्रा गोलावखौ जइन खालामजोब्बाय ओमफ्राय ओरै थियाया दं आरोखि बेखौ जइन खालामासै दिनै मिस्ट्रिफ्रा साथामल' फैदोंमोन साथामा उसुबिदा जाहैदों साब्रै नांगौ ओंखायनो खालामासै गाबोन खालामसै होननानै दिनै ससेल' एसेल' खामानियावनो ब्लड थांबाय आरोखि ना मिस्ट्रिफ्रा ओमफ्राय गाइसमोन नै बेयाव एसे बिराद साफा रुम खालामनो नागिरदों आं क्लिन आलासिफोर फैबा बाहाय जिरायहोग्रा खालामनो नागिरदों बे रुमाव ओरैबायदि साफा एसि होगोन बाहाय एसि होनोसै ओमफ्राय नैबे खामसालि फैबानो जिरायनो मोननाय बाहायबो सफा थफा दोनजोबगोन आरोखि ना बे खामसालियाव ओमफ्राय हाबनानै नैबे आंनि रुमाव मोनफैबाय आंनि रुमाव ओरैजाय नै हेभि खालामनानै रुमखौ ओरैजाय सिलिं थिलिं होजोबनानै वालफ्राव माबा माबि स्टिकार होनानै हायाव टाइल्स होनानै ओरैजाय एसि लागायनानै उन्दुबाय था लावदुम ओरैसै माने बेवहाय आङो सिस्टारखौ दोनगोन आरोखि ना सिस्टारनि रुम खालामगोन बेखौ बाहायबो फुथुलाफोरनि सावगारिफोर स्टिकारफोर होलाबायनोसै आरोखि ना ओमफ्राय बावबो एसि होना होनोसै थान्दा उन्दुथोंसै ना मा होनो ओरैसै थ' गाइस ओमफ्राय नै जोंनाव दंबावो कुकु नै केमेरायाव नायहर नै कुकु नै कुकुआ जोंना नै कुकुआ केमेरायाव नै केमेरायाव नाहरलाय केमेरायाव आथिङाव गाखो आखायाव गाखोलाय थ' बामनो नोंखौ आं बामजोबथारा माथो कुकु केमेरायावनो ओरैनो नाहर नै केमेरायाव नाहरलाय कुकु इधर देखो कुकु नाहरलाय नै what is this you can see गिबाय केमेरायाव नायनानै कुकुआ आयु कुकुआ गिबायलै आंखौ आयदै गोलोमजोब्बाय नै गाइस ओमफ्राय आङो दा ओंखाम जानोसै एसे बेलासिनि ओंखाम जानो नायदिनि दंना गैया दहायनि ओंख्रिया गोबाबसोमोन ओमफ्राय आङो फुदुंहोफिनदोंमोन आरोखि ना ओंख्रिया गोबाबसो जादों होननानै ओमफ्राय फुदुंफिनदोंमोन दा दंना गैला ओंख्रिया नायनोसै ओंखाम जानोसै जोंना ओंखाम संग्राया बायजोब्बाय गाइस गोदानसो बानायनांगौमोन फुरा बायजोब्बाय नै कारेन्ट दंना गैया कारेन्टथ' गैखाया बाव सलारसो दंखायो ओंख्रि दंना गैया ओंख्रिया दङ नै एसे दाना ओंखामासो दंना गैया नायनोसै ओंखामाबो थानांगौ र' ओंखामाबो दं गाइस ओमफ्राय आं दा होमबा ओंखाम जानोसै ओंखाम जानानै बेरायहैनोसै आरोखि ना सोरनावबा बेरायहैलाबायनोसै ओंखाम जानानै केमेरा नों थाथ' दे आं ओंखाम जानायखौ नायथ' दे नों केमेरा थारमाने गाइस नै आं दा ओंखामखौ लाबाय ओमफ्राय दा आङो ओंख्रि लायसिगोन
फानलु गोसारमोन ओंख्रिया ओमफ्राय संख्रिया एसे गोबाबावमोन आरोखि जाखांबाय आं थेवब्लाबो ओंखामखौ खुनुरुखुम जाबाय ओमफ्राय दा फांखायाव दसे थानानै आङो नैबे बाल्थिंखौ ओइसिना माबाय मोनाव हैनांगौ आरोखि ना बे बाल्थिंखौ हैगोन आं बैथिं दसे थानानै आङो दा दसे फांखायाव जिरायनोसै आरोखि ना फांखाया आंना बाहेरायाव दंखायो लागायना दोनखादों बाहेरायाव फांखाखौ आरामसे थन्डनै हिउ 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 सियाराबो दंखायो नै लामायाव मानि सियार थाखायो फांखाबो दङ लामायाव मानि सोरबा खावनोबा खावफैनो हागोन नै बे फांखाखौ नै गेटआ ओइनो ओरै फैनानै डाइरेक्ट सिदा नै बे फांखाखौ खावफै सोरबा हायोबा ना मा होनो गाइस ओमफ्राय गाइस मा होनबावनो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय होमबा गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ नङा आंनि भिडिअखौ नङा आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो ना मा होनो गाइस बिदिनो आङो दिनै एसे गाबोन एसे सेस्था लाबाय थानोसै आरोखि ना भिडिअ बानायबाय थानो ना मा होनो गाइस दे होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय बाय बाय